गोसोखाङो बिजनि कलेजखौ नोंथांमोना आंखौ बारा जाम्बा साननाङा This is not sunglass okay बे सानग्लास नङा Sun and moon glass माने this is both sun and moon glass माने सानावबो सलियो अखाफोर मुनावबो सलियो माने बे मोनसे ससमा ओंखारबायलै होननाय खोनादोंना खोनायाखै बेखौ हमबानो गासिखौबो नुजोबो होननाय खोनादोंना खोनायाखै That is not the ससमा हालिया इंग्लिश अनार्स लानाय दंना बेयाव सोरबा आं माने बिराद इंग्लिश फोरोंगासिनो दङ सोरबा इंग्लिश अनार्स लानाय दंना माने आं इंग्लिश फोरोंगासिनो दं थारमाने दा माने दङना अ dong. Wireless microphone yang tadi asen. Hah? Sound logot wireless microphone sini buat kaki bro. Asabi English ni bis sibut kumane. What's the English word for sibut? Very eager to know that I have been trying to know that since 5 years ago. 5 years ago, deh. Ang English sibutku mana English warna naik gitu, menarik ya. Please, sibut. Yes, sekarang kembali sih. This is sibut mendapat foreigner kabus nenuana. Aku pun nanggu sarang tu nangga. This is sibut bahasa Indonesia. Sibut kemana English? Sibut means mila. Hah? Mila. Oh ya, dah nunggu kembali. नों सिबोरखौ हायाब्लाबो खासायनायखौ मा होनो इंलिसाव खासायनायखौ जेनेबा दाउ खासि अमा खासि बोरमा खासि होननायखौ बोरै खोन्थानो जोङो फरायना बुङो दाउ खासि खुंसै आंबो हाया बेनिखायनो गिदिरबाबो सोंबाय आं जा खस्थ' खालामबाय साननाय दङ बिदिया जायो जेरैखि आं उनावबाबो सोंहैसै दा मोनसे घटना जादों जेब्ला आं बेंगालराव दंमोन practical can you tell me about your family members or जाबाय आरोखि सासे स्विडेननि फरायनारा Yeah, of course why not yeah जाबाय आरोखि आंबो नुगासिनो दा रोंनायाथ' रोंखा जाम्बा मानसि Yeah, I have one sister and me alone and parents yeah. We are very full जों बिराद गरिब no bike no handsome house मोजां building गैया only old cycle बोराय दं and my father is cultivator माने आंनि बिफाया माने मा होनगोन cultivator very poor and the father maintains her family he is very difficult birak khosth'jों बियो थाङो बायो फेदेरो जोंखौहाय but one thing even no toilet in our home जाहैबाय आरोखि खालिया जोंनि न'आव टयलेटबो गैया सार होनबाय आङो नंगौना नंगौ सार गैखाया 1 बोसोरल' जादों गैया खुगाना माला गुलेम बरायदे गोदोलांबायसो सेर खोदा मामा मा जाखो ना हरै खोनायो ओरै खोनाया हरै खोनायोना ओमफ्राय आं होनबाय even not nature what to do दाना oh my god जाहैबाय आरोखि बियो yes Then what do you do number 2? जाहैबाय आरोखि Sir we do in the jungle and rapai dan lo benar gila Alia Jangan hagrau usia Ada lo benar biar jenuh baru Alia Nunggu 2019 lo benar bilajeng padanya serba lo benar bilajeng farai manis dongna gaya ma lo benar bilaj lo
ओरैबायदि गरिब होननानै आरोखि yes sir like the Lord जाहैबाय आरोखि बिराद दुखुनांथाव बे नंखाय बाथ्रा नङा दा लोखोना बिलाइजों फुरबाय थानायखौ नुनानै इसोरा अनहरबाय दा टयलेट गंसे मोनबाय आरोखि